हेल' लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय। नै दिनै आङो बेसेबा गोबावनि उनावसो फंबायखौ नायनो थांदों आरो फंबाया एसे बेरामाव गोलैनानै दंना ओमफ्राय फंबायखौ हस्पिटालाव लांनायनि उननिफ्राय आं खेबसेबो नायहैनाय जायाखै आरो माबायदि जाखो माखो हामनायाथ' एसे हामदों होनना मिथिदों आरो होमबाबो आङो नायहैनाय जायाखैमोन। दिनै थांनाय नायनोसै आरो नायनो नै आङो रेडि जाखाबायबो ओमफ्राय बिफाया सनाखौ लायनो थांदों आरो स्कुलाव दोनहैदोंमोन नालाय 12:30आवसो ओंखारो नालाय दा सनाखौ लाफानानै थांनोसै आङो बिफाया उनाव थांगोन दा सनाखौ लायग्रोनो थांदों ओमफ्रायो दिनैयो आब' गुमैबो फैगोन आरो दावराइ बारिनि बिसोरखौबो दिनैयो बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनलायसिगोन आरो जोंना माने आलासि जायोबाथाय बिदि ज' जानो मोनबासो गोजोनो आरोना बिसोरबो फैबाथाय माने जोंबो थांनो लुगैयो बेफोरबायदि लोगो मोनलायो नालाय माने ओरैनोथ' बेफोरबायदि आलासि जाबाय थानाय जाया नालाय बेयाव फैबासो बेफोरबायदि लोगो मोनलायो आरो ओंखायनो दिनै बिसोरबो फैगोन नालाय जोंबो थांनोसै आरो नङाबा जोंना टारगेटआ रबिबारैसो थांनायमोन आरो रबिबारै एसे फ्रि टाइम जायो नालाय ओंखायनो जोङो रबिबारै थांनो होननानै सानदोंमोन ओमफ्राय गुमैयाबो होनबाय नालाय नोंसोरबो फैथारदो दिनैनो ज' लोगो मोननाय बायदि होननानै ओमफ्राय थांनोसै आरो दिनैनो दा सानजालांसिगोन जोङो सनाखौ स्कुलनिफ्रायसो लांफाखागोन नालाय आङो होमबा लोगोफोर नायलांदो नोंथांमोना जोंनि दिनैनि भिडिअखौ आंनि फंबाया माबायदि जाखो दा न'आव मोनहैबाथाय दिन्थिसिगोन आरोना नै जोंहा सनायाबो स्कुलनिफ्राय मोनफैबाय दा बिखौ ड्रेसखौ चेन्ज खालामनानै ओंखारहोना लांसिगोन आरो नायो मटु पटलु आं बाबुनोबो होगोन नामा बाबुनो होगोनबा नों दा बेसे नाङा बाबुलानो जाहैगोन बाबुनो होगोनानो बिसि लांखानोसैनो नै अबस्थाया बोरैबा जाखायनो सान्दुं गोसायाव सान्दुं गोसाथारना नै थाबायना थांगासिनो जोङो सनाजों ओमफ्राय सान्दुं गोसाथार नालाय फंबायखौ लिंहरदो ससे लांफैनो मोनफैबायानो खोमा ओइनो मोनफैबाय नै जोङो दा मोनफैबाय ओमफ्राय नै बिब' बिनानाव सानैजों लोगो मोननानै मबाइल नायगासिनो हाय टिना मेथाइखौ माबायदि सोना जादों नायलाय मालाय गोथाव बाबुनो दोनला बाबुआ उन्दुदो इसाना बाबुनो मेथाइ लाबोनाया बाबुनो दोनलानै जोंसै खिन्थु बाबुनो दोनदो खाथिना बाबुआ उन्दुदो दायो उनथिबाथाय जागोन मालाय ना नै जोंहा फंबाया थाबायनो हाया नालाय बेबायदिनो जलाय उन्दुलाय थाबाय थानो गोनां जायो आरो ओमफ्राय बिना गोरनायाबो ओजों हजों नायथिंनो हाया सायो मानसियाबो हामसोबाय सिगांनि बायदि नंला फुननो रोङा नै जोंहा देलायदों मालाय आंथ' फुननोसो रोंसिना आं थांसै होमबा दे फुनना होनाय आं फुननो रोंला हे भगबान मेगना हाबगोन बेलेग फुनना हो गैलाहाय गुलुं गुलुं खालामजोब्बाय मेगनाव हाबबाय मेगनाव हाबहोनाङा नांलाजोब्बाय गैया जागोन मेगना जाबाय ओइ माबाखौ सायाव होना हो ओरै गलाब कालार गोजाखौ रंखरसा रंखरा दे होगोन ओरैजा मेकआप फोननो दावराव जाबाय थायो फैबाथाय जाबाय ना जाबाय दे जाबाय ना बरिया जाबाय दे ये जाबाय वाव दासो जाबाय न'आव थांसै ना एबार गस्लाया गानहैफिनदो दहायनिया दे आंखौ गाव
nè đi tiền cứ nào nào nãy hôm nay chắc nữa đi sợ ai ơi nè câu bộ nè ở về rồi ôn thấy cái gì đấy về tôi nhang cái này á thêm cái gì đấy về wow deh mau apa deh deh yang tuh apa bang này này cái này này 에 포고반 이미군 이마가 미구나 뭐 맞아가 이미구나 칸이제예 나이 아이나 그거 나이 내가 버랑아 단어 탕핀니스에 임파에 디나노문버 탄데가 소세 오रैनो दसेल' थानानै फैगोन जोंहानाव थांदे थांग्रोबाय बिसोरो सिगाङाव होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै लोगो मोनलायसिगोन नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव बाय बाय